हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय ने दिनै सानडे 1 अक्ट'बर बे 1 अक्ट'बराव जोंहा दिनै मोनसे प्रग्राम दं बे प्रग्रामानो जाहैबाय जायनाखि बिटिसि सुक्ति बेयो जादों जायनाखि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव बे बिटिआरनि दानि सरकारा मोनसे स्किम फोसावदोंमोन बे फोसावनायानो जाहैबाय आसाम दर्पन बे आसाम दर्पननि गेजेरजों मोनफ्रोमबो एरियायाव बिटिसिनि मोनफ्रोमबो एरियायाव जेखि धोरोमनि मानसि जाया मानो जेखि धोरोमारि जाया मानो बिसोरनि मन्दिर लुफुंनाय मन्दिर फोसाबनाय आरो बे मन्दिराव जिरायसालि लुफुंनाय बेफोरबायदिनि थाखाय मोनसे स्किम फोसावदों बेनो जाबाय आसाम दर्पन बे आसाम दर्पननि स्किमखौबो जोंनि बे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय जोंनि आश्राबारि दालाइ सिबिसालियाबो बे स्किमखौ मोननो हादों आरो दा बे स्किमनिनो दिनैहाय गायसनगोन खुन्थिया गायसनगोन बे खुन्थिया गायसननायनि हाबाफारिया दिनै लादों दा बिदिब्ला दान्दिसे उनावनो नोंथांमोननि गेजेराव आं दिन्थिलांगोन दा सम जानाय लोगो लोगो गायसननो थाखाय थियारि जाबाय दा जोङो बेनि थाखाय जोङो बिटिआर खुंथायखौ बे स्किमखौ जोंबो मोनफुंनायनि थाखाय जोङो रोजा साबायखर बावो बिथां बिटिआर सरकारखौ दा बेलसा लानानै खन्था लानानै थाफादोब्रा दिनै आश्राबारि दालाइ सिबिसालिनि न' गायसनदों दिनै जिरायसालि न' गायसनदों दालाइ सिबिसालिनि साफ्रोमखौबो अराय रैखाथि होगोन होननानै